যতন সারি কাহাম তিনি টাকারজলা ডিভিশন IPF তিনি kaisa kutumung pandani achukphang tini teo phai manjak phaika tini Tripura hasteni IPF tini president hai kaba tini IPF tini khoroksa montri hate a montri teo phai manjak jak tinara IPF tini Vice President AJS IWFT Atisha Yot IPFT Tripura Fankrak Bodol Jotono Anikhani Hambaya Paro Te Sini Tripura Lenni Sobani Takuk Bukuk Mare Kiching Anislai Opera Chakra Te Ani Shaksalai Jotono Nai Khani Hambaya Paro Sung Tini IPF tini naharmung de Tripuralenno naharui ojaga je hohom dodom khlai tongmani bisingtei chiri Tripura hasteni jotto borogno jeng omno proman khlaina musungo je Tripura hasteo IPF ti party bade te kono party Tripura sano thansa khlai phunuk mayako o thansa khlai phunuk ma mane bisingtino jeng taklai 2018 o Tripura hasteni je CPM hinei hinjagnai rok 25 বছরনি যে শাসন অপশাসন নরই রেখা আবার একমাত্র তিনি IPF টি পার্টি নি বিশিংতির আবার সম্ভব অংশীয় তাকতে বহুসং जोंनो তিনি দফানি বড় রগ্ন গুবনি দফানি বড় রগ गोबां माककसाव जे Tripura सरक यंगला शेर पुंगिया हिनै थिया जों थाइमानखा তিনি IPF টি বিশিংতै Tripura हास्तेव তিনি Tripura सादफा यंगला शेर पुंग्रि फुनुक माने जों नुकजाखा थिया ताबो তিনি Tripura हास्तेनि न चिकन गोबां मा पार्टी दङ जे पार्टीनि बिसिंतै তিনি IPF টি पार्टी न सोबायना बागै गोबां मा जायतक माने जों दाबो नुकजागै दङ दाखुते बहुसं थांनाय 8 तारिख জানুয়ারি 2019 माधवबारिनि जे घटना आ घटना खरकबा सागो गुली नांखा साबनिबो सागो गुली नांखा आबो कि आ जागा जे बन खानेरनि सागो गुली नांखा ना चिनि IPF टी पार्टीनि बरगनि सागो गुली नांखा आबो जों काहामकै सिराय थाइमानो आरो चिनि यत IPF टी आतिसानि चिनि IPF टी पार्टीनि बरगनि सागो गुली नांखा दाखुते बहुसं तामनि आ जागा जों सयमालनिया Citizenship Amendment Bill যেটা जों 2016 नुकजाखा सेंट्रल गवर्नमेंट बाय कैबिनेट पास खालायाखै राज्य लोकसभा सिगां पास खालाय माने जों नुकजाखा बिया आफ्रो जेफ्रो पहिला 2016 सालाव कैबिनेट पास खालायखा आबनि यागुलो न Tripura हास्ते सिमिया तिनि नर्थ ईस्ट नि बिसिंग Tripura IPF टिरनो पहिला अ बिल न अपोज खालायै आन्दोलन खालायखा आनि सिगां कक्साय थांनाय आबनो साका जे जों तामो खालायजाखा आं आबनो तेसा गुरगै सालिया आइथानो ताबो जे जोंनो अ 8 तारिखनि घटनाते जेबाबे आक्रमण खालायखा आबो जों गाहामखायनो सायमानो स्राय जों नंनि बिसिगां सानामो जों चिनिबो खावयो खा दिनो चिनि बरकनि सागो गुलि नांमानि बागै आबोनि बागैनो ओ ककजांमानि हरनो चिनि मेबार सार चिनि Tripura साहामख्राय मन्त्रि हस्पिटालाव थाङै ओ गुलि नांजानाय रंनि जत सब व्यवस्था खालायखा बंनि डक्टरनि बिथि थेके आरम्भ खालाय बंनि अपारेशन बाहायके खालायनानै जे बिसि सिरियास न बाहायके फादारा पाथकनानै आबो साबो खालायखा শুধু IPF টি মন্ত্রী দङ हिनिसे आबो सम्भव बुंसियो তিনি Tripura हास्तेव IPF টি যদি न CPM नरियावै अर যদি CPM सरकार न चालुबै तंखौ अंकाय जों ताबो ब अवस्थाव सबै गामु वानसु हुइनाय ताकुते बुखुसं ताबो जों जागा सरकार गठन खालाय दङ सरकार चालुबै दङ हायफोर जों Tripuraland याकारि आबो जों स्राय काय जों बाजार अपन हिन्दी जेकुनु सभा अपन हिन्दी जों ताबो साय दंखौ जों इलेक्शन गोप्लाय माने यागुलब दिल्लीआव जों तीन बार थांगा जों फुनुक दंले ससियेल मिडिया टीवीआव फुनुक दंले जों थाङै चिरिखगै दंमानि जों जे Tripuraland सानलिया कग्न साबो साय दंबा जे
CPM खालायनाय रक चिनि पार्टीनो नायसिगै मान्य रक चिनि पार्टीनो याकारै गुबुननि पार्टीयाव थांनाय रक बरक जोंनो सेजावै दाबो अमहाय कब्र गोबां मा साइ दङ दाखुते बुकुक सम जों गोबां मा चिनि पार्टीनि बरक आगियाव जे खालाय थांनाय रक जोंनो याकारै कलां जाग रक दाबो गोबां मा फन्दी खालायै बुइनो माजरा बेरै अमहाय गोबां मा कक साइ दङ जे IPF तिरक नाकि तिप्रा साना हामजांलिया बक दफानि सामुं तांलिया हिनि जे दफानि सामुं तांना हिनि दाबो नंखर तंनाय रक पुइला जाति ओलो पार्टी हिनि जे बदल रक जों नुकजाखा आ जागानि जे नेता रक बरक साव पुइला जाति ओलो पार्टी फियाबा जों तामो नुकजाक जों चिनि चेराय रकबो थांले ओ पुइला जाति ओलो पार्टी चिनि IPF तिनि बरक न थांगैनो आबो बरक आसिक बांगो हायसि जों बंनि बहुतै ताबो खोनांखाय बंनि सिनि मुंरिखाय बके जगदीश देबबर्मा INPT नि जनरल सेक्रेटारि ब अनिमेश देबबर्मा ब NCT नि प्रेसिडेंट अगुर देबबर्मा ब IPF तिप्राहानि प्रेसिडेंट आबो दे पुइला जाति ओलो पार्टी पुइला जाति हिंके बा जगदीश देबबर्मा के जगदीश देबबर्मा से बचिनि तिप्रासा जगदीश देबबर्मा अमहाय के मा सानाय तामनि आरो पार्टी नि बुं फायदा कुबुई कुबुई जाति न हामजाका हंकाय कुबुई कुबुई दफानो न हामजाका हंकाय ओ जे पुइला जाति ओलो पार्टी हिनि थांनाय जे आरोनि नेता रनो जों करा स्राय स्राय काय साना मुसंगो जे नंनि ओ पार्टी निकक बाद्रिवै रिजाइन दिवै पुइला जाति ओलो पार्टी हिंके फायबायदि आरो हंकाय जोंबो फायनाय हेसि काजे ताखौते बुखसं जों स्राय स्राय काय नुकजागो आरो पार्टी सारा दै कुरु कुरै जों आजागा साबो साबो नुक स्राय स्राय काय टिभि रखलो कांगन जों नुकजागो ATTF नि रनजित देबबर्मा NCT नि अनिमेश देबबर्मा TSP नि TPF नि अमहाय नेता गोबां मा दङ जों सायमानो ओ रनजित देबबर्मा ITTF नि बबो ता गोदाल कायसा पार्टी खुलक जाक चिनि बरक जे कयटा पार्टी खायना मुसुखौ आं वासवानो आसिका राजनीतिक पार्टी बांखा रनजित देबबर्मा नों कुबुई नों जातिनो ना हामजागो हंकाय नों तामनि तिनि गोदाल कायसा पार्टी खायना नों IPF तिनो हामजाखो नों INPT बान खालायमानले नों NCT बान खालायमानले किन्तु खालाया बिनिबा आलादा कायसा पार्टी खालाय दाबो पुइला जाति ओलो पार्टी नि थाङै खाय दंखान दाखौते बुखसं जों वानसुंना नांनाय सायमानना नांनाय गुबै गगना जों सायमानना नांनाय हेसे चेरै नायना नांनाय आबो तामंखा बसाव जों दाबो दतना एक मांसिनाय तिप्रासा एक मांसिनाय तिप्रासाना मा बानसेसिनाय आं तिनिनि अ जनसभानि बिसिखै सोंनानै मुसुंगो नों ATTF दंफ्रु गय हादर तिप्रासाना बुथार बुखा नङामोन नों जोंनो सोगां साफायग्रा बिहायसै बुसुक बुथारका जों सायबानले बनबो म NLFT नि सामुं खायनाय सेबले बतो डाइरेक्ट फाय बुथारबाया बिनि बरक दं बुथारि हरबो ब निजिनि साव आं जेलाव थानानै कुनु किरिया मिया सायख्लाङो आं किरिया जेलाव थानानै नोंहासो हाजार बरक बुथारजाक नोंते किरिसिना हेदे किरिग्लाकलेनो नों दफाना हामजाका हंकाय गुबुन खाबाय हामजागो हंकाय नों गोदाल पार्टी दाकारि सिदे हायसि अगुर देबबर्मा बिनि कक साना तेंखांगन से तिनि IPF तिनो आक्रमण तिनि NCT सारनो कुरियो डाइरेक्ट हिट खलायोबो बजुदिनो गुबुन दफाना हामजागनाय बरक न हंकाय तामनि बागै तिनि IPF ति याकारै ब तिनि गुबुननि पार्टी माकारिखा गोबां मा रिजनल पार्टी दंले तिप्रावो नों आरो फन हाबैदिता नों तामनि गोदाल पार्टी सिनामना नांहिनो आबुनि बागै जों बेलायखाय वानसुंना नांनाय आजागा पुइला जाति ओलो पार्टी हिनाय रक आजागा जों चिनि तिरफा हास्तिनि पार्टी सोलायबां रेकर्ड खायजाक बरक रकमां आजागा आंगासो गतरनो बुमुंखुइ पर्सनल अटैक खायना मुसुंलिया ओ चिनि ताकाजला आमसाय रकनि बम अमहाय नेता रक दङ पार्टी सोलायबां ताबो बजागा थांसयका जोंते थाइमालिया तागा पुइला जाति ओलो पार्टी बंनि नाहार मुंता मा आमबां सोना मुसुंगो बंनि नाहार मुं तियार खाय रेडी खाय जेफ्रो कमिटि खायनो आफु जे कयटा पार्टी आसायगुनो आबोते साइलाब ग्रिगा ताखौते बुकुक सं
borok tabu Maharajna besi kanggo toni oi Maharaja ni kan sakar tonto tu guli konglai tongo sini IPF tino Maharaja kering ke borok kono jaga pala soba khainani jaga manya sini bubagra na ongkai sini dofani borok hamjago tabu ko hamjago আপনি বাগৈ IPF টি পার্টি ত্রিপুরা হাসতেও CPM নো নরমানি ইয়াগুলো নো যে চিনি ত্রিপুরা সরকনি যে হুকুম মুকুমনো যে সিকমানা নাইখা CPM रो আবরণ जों তাক তরক তরকাইতে হইছে আবরণ মো থাংনানি বাগৈ তুইলুই দङ তাকতে বগजों চিনি IPF টি পার্টিনি বিसिंथिनो আপনি বাগৈ जों गोबां मा जागा दाबो मूर्ति रक सनामका चिनि राजानि मूर्ति IPF टी पार्टी गरिंकै राजानि मूर्ति सु सनामजाखौ राजानि मूर्ति उद्बोधन देखायजा खामो दसरामो राजानि मूर्तिओ गुली कक्का पुलिस जों बेलेखे खा दुमाओ जों बेलेखे खा खामो हायसे बरनो जों सास्ति मारिनाय आबनो जोंनि दाबि दङ पिया दसरामनि मूर्ति बिशामगंजनि मूर्ति तागो बीरबिक्रम एयरपोर्ट आरोनि मूर्ति IPF टी गरिंकै सनामजाखौ हायदे सनामजाया IPF टी पार्टी गरिंकै तिनी ओ जे पुला जाति ओलो पार्टी हिं तंनाय जागा जागा थाङै गरिं जागायाव थाङाखै अमा हायके बरक गल दंसै मीटिंग मा खायके मा हायदे IPF टी गरिंकै मा खालाया ताखौथाय बुहुसं आबो तिनी IPF टीनि जे साया बायसे सामपिलि बायसे बरक अमा हायके मीटिंग खायनायनि सुजुग मानो 25 বছর रमै जेबाबो त्रिपुरा हास्तिनि हुकुम मुकुमु जे सिकमा जाखा त्रिपुरानि तिरति पासराव एमनबाबे सातक जाखा गुलि कक जाखा गोबां जागायाव आसो दान थाइजागाय सानना नाजिया आंनाबो फाफाके मासानाय कारण तिनि सारबतंखौ आसो जागायाव तिनि गुलि कक जाखा बुजाखा तक जाखा केस जोंखा 25 বছর रमै तिनि बुबाग्रा प्रद्युत किशोर देबबर्मा बर' तंनि बयाफोर 25 বছর आसो जों IPF टी से बनो तिरिंगो तुमां जों बनो सिनि दिउ हायसे तिपासाव इको मचिनि राजा हिनै ताबो को जों बनो बरम रितंखौ पिया IPF टी ना आसोखौ आक्रमण खालायगां काय जों बनायसि रितंला ताखौते बुहुसं जों राजाना हामजागो ताबो को हामजागै दंखौ नों जदिनो IPF टी नो मां सुबायनानै बागै चेष्टा खालायतंखौ आंखाय सिनि दफा एकतां तमाना नों जुदि सुबायनानै आंखाय आं आंनि बुमा बुफानोबो माफ खालायग्ला सिनि दफा ताबो IPF टी नि बिसिंथि थानसा अंजाक नों तागामनो दखनानै बागै नों पार्टीनि नों खरसा कंग्रेसनि सिक्किमनि प्रभारिंगै नों ताबो अमहाय सामुखाय दङ पुला जाति अला पार्टी हिनै 30 तारिख कमलंग एमन के बरक नखरका बरनि बरक नखर सिनि IPF टी नि बरक नखर माने बिसिंथि पुला जाति अला पार्टी नो हामजागैयाखै थांलाय जाव बायांखाय आगरतला थाङै सुदिब्राय बर्मन मन्त्री BJP नि बोबाय थाङो मालाय थाङो हर अब चिनि ससियेल मीडिया अब आंसाया ससियेल मीडिया फुलुकजाक कोनो यागमै बोसलायजाक बर तामको सलाय आगरतलाव आसुगै यांखाय पुला जाति अला पार्टी आरो खाय थाङै नि वानजि मिनिस्टार बाय कक सलाय थाङो बलायके हजाक तंना नांनाय हजाक गरिंखाय बैसोनो आक्रमण खालायना नांनाय हायसे ता खालायना नायनाय हायसे ताखौते बुहुसं जों हामजागो राजानो बेलेखेन जे हामजागो पिया राजानि रुल जों साइमान गाबा आगिनो पाइथांगा हायफोनो सिनि दफानि राजा हिनि जों बनो ताबो दामरै दंखौ पिया सिनि अ एकता अंजाक खानसा अंजाक नो आक्रमण तै ताख्लायदि जों बिसिकांगो सिनि त्रिपुरालेण्डनि आन्दोलन नो जों तेबो क्राक खालायनानै थाङै दङ ताखौते बुहुसं जों साइमानका सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल तिनि स्टप खालायरिजाखा हायफोनो स्टप खालायरिजाखा हायफोनो आं कक्से सोंनामो जोङो एमेन्डमेन्ट बिल तिनि स्टप खालायरिजाखा हिनै खोना बांलादेशनि 10 कागलाक दे तिनि बकाओ खोना बाकानाय साल ब्रुम काय दङ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल स्टप उनफानो अ त्रिपुरा हास्तेओ साल ब्रुम नो 10 काय दङ तिनि बकाओ आं नों सौ ओंखाय जों बाहायके मोथांजागनाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बातिल खालायरिजाखो जों बाहायके मोथांजागनाय हिनौ कायसानो लामा IPF टी नि नाहारमुं त्रिपुरालेण्ड सारा जों बे बानचेलिया त्रिपुरालेण्ड सारा जों बे बानचेलिया आबनि बागै सिनि जे नाहारमुं जोंनि जे चबा आबो जारि तंनाय आबनि बागै नंनि जत्तदिनो अ आमतायनि CPM फान खालाय दंथं INPT फान खालाय दंथं बरना आं यार जुवा खालि कयजाव फाइसिरि
chini IPF tiyo phaisiri thansang baisiri chini IPF tini bising tino chini tirpa dofa phiyok jak sinai IPF ti sara tirpa dofa no chini bukung bara dofa rote kebo phiyok imalia takukte buhuksong ang je taru ti puila jati olo party hin tongnai rong ba ang koinauni muchungo IPF tiyo phaibaisiri IPF tini bising ti chini edisi area no tirpa lens namlai siwana a bising tino sung dofa yok chini dofa yok jak situng ang norno haina hai paitago teisa okokno chini koi pairi sinai je chini IPF chini je andolon abo jari tongnai जों जे टिप्रालेन मायासा जों खाय tongnai हायफानो ताबुक सरकाराव tongoba chini je manthai soktai aborok जों जतन लायनाय तेकाइसा अंके ताबुको गोबांमा अफिस आदालतको CPM नि केदार रंबां सामुं खाय दङ आबुनि बागै बुरा बुरै सिंरकनि बाटारावनो बरक बातिल खायनाय अमाहाय कायसे सुरसुय आइ अमाहाय कायसे नबार सिब्रिबै बुरै बुरा रंनो बरक बुखाव कष्ट रिखा आंनरनो साव केबनि बाटारक बाथैया जतन थिंना तंनाय उल्टा बाटा बासे बारे जागनाय आबुनि बागै कोनो वाराना गरै जों फायदि chini आन्दोलन एकेबारे chini चबानो जों बुसिकांगत लांनाय थाङानो जतन हायनो हाय पाइपलाय हामबाय फारै आनि कक अरन पाइरिसोनो IPF ti आयुलकतों टिप्रालेन दाक्ति मानसिदों हामबाय